खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लायाव गाबोन थामहिनबा 8 जानुवारि खालाराव बैथि बोसोरनि 8 जानुवारि खालाराव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारोब्ला गोबां माखासे राजखान्थिनि दैदेनगिरि लोगोसे माखासे सुबुंफोरा बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव मा जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिननो गोनां जाखो होननानै सोंथि खालामोमोन नाथाय बे बाराव नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों गाबोननि थामहिनबा फैगौ 8 जानुवारि खालाराव जानो गोनां जा सोमावसारनाय एबा धरना बे धरनाया बिटिआर गोजोन गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया बे जाहैबाय एबा फैगौ 8 जानुवारि खालाराव थामहिनबा गाबोन जाबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लायाव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियानो जाहैबाय सोलोंथाइखौ लानानै जेराव गोबां मानि खोथा होसेयावबो रायजो सरकारा भारत सरकारा गोबां सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होसेयाव एबा खामानि मावबाय थानाय थासेयावबो नाथाय रायजो सरकारनिफ्राय बर' बिजोंनि सायाव नोजोर होनायनि सायाव अबहेला खालामनायखौ लानानै गोख्रों सोमावसारदों होनना एबा सोमावसारगोन होननानै बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायदों दि रायजोनि एसामिस मिडियामाव गोबां मानि फोरोंगिरि थिसननाय जाबाय नाथाय बर' बिजोङाव सासेबो दासिमहालागि फोरोंगिरि थिसननाय एबा एपइन्टमेन्ट होनाय जायाखै होननानै माखासे मानि बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादा गाबोन थामहिनबा 8 जानुवारि खालाराव फिन आरोबाव मानो सरकारनि बेरेखायाव धरना एबा थांखि लानो गोनां जाखो होननाय सोंथि खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदि गाबोननि जानो गोनां सोमावसारनाया बिटिआर गोजोन गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया जेराव रायजो सरकारा बर' बिजोंखौ मा जाहोनाव एबा बर' बिजोंनि खामानि मावनाय एबा बर' बिजोंनि जेंनाखौ खामानि मावनायाव मानो एसेबां डिले खालामदों एबा मा जाहोनाव बर' बिजोंनि खामानि मावनाय एबा माखासे सोलोंसालियाव एबा फरायसालियाव फोरोंगिरि थिसननांगौ समाव थिसनाखै आरो जाय समाव लेखा सफैनांगौ बै समाव लेखा सफैया बेफोरखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला थारैनो फैगौ 8 जानुवारि खालाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जिल्लानि मोनफ्रोमबो जिल्लानि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादफोरा माबोरैहाय एबा मा जाहोननि थाखाय गोख्रोङै सोमावसारनाय जागोन आरो बिटिआर गोरोबथाजों माबोरै सोमोन्दो गैया होननानै बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि गाबोन धरना लानो गोनां जादों बेनि खार'नाव गाबोननि धरनाया गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया गुबै खोथाया जाहैबाय जे बर' मिडियाम आसामाव दङ बे सेकेन्ड लार्जेस्ट माने मादार टां बिमानि रावनि मिडियाम असमियानि उनाव आरो 1963 निफ्राय बर' मिडियाम गायसनजेननाय बिनि उनाव बर' रावा 90 सिडुलाव सोसनजानाय आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै गनायथि मर्यादा मोननाय दिनै सोलोंथाइया फान्डामेन्टेल राइट टु एडुकेसन 2009 आरो नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 जेराव मादार टां मिडियामखौ स्ट्रेस खालामनाय जादों बिमानि रावजोंनो मेक्सिमाम लेभेलनि एडुकेशनखौ मोननांगौ फारसेथिं फान्डामेन्टेल मौलिक अधिकार बेबायदि पर्यायाव बर' मिडियामनि जि मोनसे गोलाव समनि जि जार्नि थाखो 1 निफ्राय थाखो 10 दिनै थाखो 12 सिम बर' मिडियामा माने स्कुल लेभेलाव सोलोंथाइ लानो हानाय बेबस्था जाबाय नाथाय दिनैनि बे थासारियाव गोलाव समनि जिखिनि सोलोंथाइजों जिखिनि जोंहा जेंना आरो इस्युस दङ फान्डामेन्टेल राइट्स हिसाबै राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव मादार टां मिडियामाव सोलोंथाइ लानो मोननायनि जिखिनि मोनसे सुबिदा जि बेबस्था खालामदों बे गासैबो थासेयावबो आसाम सरकारा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादजों आरो बड' प्राइमारि टिचार एस'सियेसनजों टाइम एन्ड एगेन डिसकास खालामदों डिसकास खालामनायनि उनाव माइनुट्स आफ्टार माइनुट्स दासिम प्राय 6 खान माइनुट्स जोंनि आखायाव दङ आरो बे माइनुट्सफोरनि आधाराव जिफोर कमिटमेन्टखौ आसाम सरकारा होदोंमोन
जे 101 हायर सेकेंडारि बर' मिडियामनि आपग्रेडेशन खालायगोन बेयाव पोस्ट क्रिएशन खालामनाय जागोन 2272 एसामिस मिडियामनि पोस्ट एपइन्टमेन्ट होनाय जाबाय किन्तु बर' मिडियामनो बर' केन्डिडेटनो सासेनिबो एपइन्टमेन्ट होदिया बे खोथाखौ जेला कुइसन खालामो गिबि मन्थ्रिया सोलोंथाइ मन्थ्रिया बुंबाय जे बर' मिडियामनि पोस्ट क्रिएशन जागोन बे आंनि गोसोआव दाबो दङ 2021-22 नि खोथा आरो बिनि उनाव दिनै 101 हायर सेकेंडारि आपग्रेडेशननि प्रसेसा बिथांमोना खालामा होनना बुङाखै जाया होनना बुङाखै हाया होनना बुङा किन्तु टाइम डिले खालायो जि टाइमाव जि खामानिखौ मावनांगौ आरो जायनि थाखाय जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो बेखायनो जोंहा माहारियारि आफाद हिसाबै गणतान्त्रिक आवाज होनायनि जोंहा अधिकार दङ जों मालाबा सावरायगोन मालाबा धरना होगोन मालाबा सलुशन टेबोलाव जोङो खालामगोन दा बेखायनो 101 हायर सेकेंडारि आपग्रेडेशन 35 मडेल हाई स्कुल गायसननांगौ आसाम जुडिशियेल सार्भिसाव बर' राव थिसननांगौ जायनि थाखाय बर' स्टुडेन्ट बर' केन्डिडेटफ्रा कुनु CGM आरो सेसन कर्टआव जाज जानो हानायनि एग्जामखौ पास खालामनो हायाखै हाइकर्टआव न्यायाधीश जास्टिस जानांगौ बेखौ दिनै बिथांमोना सुबिदाखौ मोनाखै CTET आसामा दिनै टेट खुंलिया CTET जोंनो बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन आरो बे CTET आव लेंगुवेज वानआ बर'आ गैया दा गैयाबा टेटबो खुंलाबा बर'नि भबिष्यतआ बहा बर' मिडियाम स्कुलाव टिचारा बहानिफ्राय फैगोन एपइन्टमेन्टआ बहा जागोन भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खोथा होदोंमोन 10टा कलेज खालामबाय जोङो धन्यबाद होदों जोङो बिथांमोनखौ जोङो गुबुन जेबो बुङाखै धन्यबाद होदों किन्तु आदार हाई स्कुल हायर सेकेंडारि LP ME जेराव नाम्बार लिरखानाय दंमोन बे नाम्बार लिरखानायफोरखौनो बिथांमोना मावाखै दा बेखायनो गाबोनो जोङो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि रिसेन्टमेन्टखौ जों दिन्थिफुंगोन आरो बे रिसेन्टमेन्टनि गेजेरजों जोंनि आवाजखौ सरकारखौ जोङो खोनासंहोनो सरकारखौ सलुशन लाहोनो थाखाय जों बाध्य खालामगोन